Cashman hello Bakungre Jala loंनानै asla Mister Jala parlay जों YouTube माथो रावबो गैया सिदाबो गैया रावबो लायाखै नाखैमोन लाइभआव एसे नुजा फैदो रावबो गैया रावबो अनलाइन गैया नामा गिटार सार्ज होजां होनना अनलाइन थाया दा बावखुंग्रियावसो फैजोब्बाय रां बयबो माथो आंबो वाट्सआपआव माबा लाइभ होनोसै नामा डाइरेक्ट रावबो नायथ'वाखै बावखुंग्रि फैदो अलंबार रायदों नै हेलौ अलंबार मा खबर आवाजफ्रा मारै खोनादों खोन्थाहरलाय माबा मोनबाय थिथागुरि लोगोफोर फैदो बावखुंग्रि फैया नामा रावबो गाइसमोन हनै नुहुरदों गेन्दा गुफुर र' बेगजों खोन्थानां नै बिसोर दंजोबो गासिबो अकेल गाइसमोन हरलाय गाइसमोन आखायग्रा ओरैजाय नै सेंग्राफोर दंजोबो गेम होबाय थाखो दामलाय बैखौ ओइलै आखाइ स्पिड बाव जों नायनानै कमेन्टखौनो हर लाथोसो गोरलैमोन माबा गारिनि गारि दालाय होथाबैलाय खेबहरना जालांगौ बावखुंग्रि सोर सोर फैयो खोन्थाहरदो आयौ थांजोब्बाय हनै सिख्लाफ्रा गारिनि गारि दा हाजोआव नेट नांनाय नङाना ओंखायनो फोजोबसैलै लाइफखौ बावनो